हेलो फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै दा जोंनि गामि दैमायाव जोंनि गामि खाथिनिनो माखासे बेंगलिफोरा गाबोनहाय हलि जानोसै नालाय हलिनि थाखाय बिसोरो दै लांफैदों आरो बिसोरो अष्टप्रहर ना मा होनो बिसोरो बेवहाय बिसोरो माबायदि गाजा गोमजायै दामनानै देनानै मोसानानै माबायदिहाय दै लांफैयो बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला एबार बिसोरो बिराद गोगोमै खालामदों आरो गामाखालि बोसोरनि बायदि जानला मानला ड्रेस गानाखै आरो बिसोरो एबारावहाय गावसिनि हारिनि ड्रेसखौबो गानलायबावदोंसो गावसिनि हारिनि सारि मा गाबनि बेखौ बिसोरो गानदों आरो नायदो लोगोफोर सिगाङाव बिसोरो बै खर'थिंजाय लायोमोन आरो दैखौ ओमफ्राय बिदिनो हाया हाब्रां खुरखाजोब्बाय नालाय बेखायनो ओरै आफांथिं फैनानै लांफैदों आरो बिसोरो दा मोसाबा खेबनोसै बेखौ ओमफ्राय ओरै मोसानो थियारि जागासिनो बिसोर बिदि बारल' बारल'सो मोसायो आरोना बारल'नानैल' मोसायो बिसोरो बिराद देलायो थायो मालाय
जोबथ'बाय एबाराव जोबथ'बाय दा थांसिगोन आरोना बिसोरो लोगोफोर दैखौ लाबोखांबाय थांनायावबो बिसोरो बिदिनो गाजा गोमजायै दामनानै मोसालांबाय थागोन आरोना लोगोफोर थ' आंबो दा बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि बे गोदान चेनेलखौबो बिदि खालामनानै होनो दाबाव लोगोफोर मिथिबायना अननानै